लिरनो हायाबाबो जेबो नङामोन सोरबा सिख्लाजों गोलैबाबो लस गैयामोन आरामसे रायलायबाय थागौमोन थै गैयाबो गैया रावजोंबो गोलैयासै सोरबा सासे सिख्लाजों गोलैफानायबाबो जागौमोन थै गैयाना गैया गोसोनायबो गैजाया एग्जामफोरावबो रावखौबो लोगो मोनबाय बाया साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। दिनैथ' एग्जाम दंमोनलै नारखोलाय सिखारना सिखाराखैब्रा फनखौनो हरनानै सोंहरनांसिगोन र' साला सुवाला सिखारना सिखाराखै ओइ नारखो सिखारखोना सिखाराखैब्रा नोंलाय दाबो हाबाब फुजानि फन हरलाबायखोब्रा नोंलाय नोंनो फनखौनो हरबाय मोजां नालाय दिनैलाय मा गोसोआनो फन हरलाबायखोब्रा नोंलाय आंनोलाय माबाफोर खबर दंमोन नामाब्रा जाम्बालाय दिनै एग्जामालाय माथो जाखो एग्जामा टाइम जाबाय 22 ए जाम्बाया ओंखाराखै खोमा दाबो मा एग्जाम नंगौ नङा जाखोब्रा गैयालै सयथोबो सेसलै दिनै मोनलाय एग्जामा र'फ्रा आंखौ सिखाराखैमोन थैबायलै दानामा सेस हाबाब गावनि एग्जामखौनो मिथियाबालाय बोरै जानोब्रा नारखो हाब दिनै एग्जाम दंथारो नोंहा ताल गैया होमबा मालायफ्रा दहायनो थांबायानो थांनांसिगौ जाबोथ' जाम्बाया गैलालै नों इदिबा हाय ओंखारबो जल्दि थांनांसिगौ थैबायलै र'खरा जेबोखौनो फरायाखैमोन आङो मा लिरगोन दालाय र' गस्ला लंपेन्टल' गानना होलांसै आंलाय नोंखौ दाखालिनो बुंखादों माथो दिनैनि दिनाव एग्जाम दं होननानै नोंसो गोसोआव लायाखै बेगथ' फुल जाबायलै आंना बावगारना थांदोब्रा एग्जामखौनो फाग्लासो मा लिरगोनब्रा दालाय जेबोखौनो लिरनो हानाय नङा थैबायलै सेस र'खरा मालायफ्रा होखावसिगोन सेसलै बोरैबा जों नायदावना थाबाय थाबानो जाबाय जों दिनै एग्जामानो मोननै मोनथाम जाबाय नालायब्रा माला मा एग्जाम जायो फात्ताखौनो मोनलाय लांला फाग्लासो सयथिबो एग्जामानो मोननै मोनथाम जाबाय दालाय बबे मोनसे गोसोआव थानो माबोरै जाबावनो दालाय बारा सिन्था खालायनाङाब्रा नकलफोर लाबोना लाबाखैब्रा नकलजो होख्लाय लिरनाया अब्लानो जागोनथ' टेनसन लानाङा बापरे नकल लिरनो हानायखौनो बिराद सहस मोनगोना नोङो हा जाय सिरियो बेसे मिथियो बेसे हान्थु खेला मरायलाङो आंहा गिनानै सिरि नायखुमाब्रा जाम्बालाय माथो सिख्लाफोरा बेसे नकल लिरो फात्ताखौनो मोना जाम्बालाय मोजाङै नायना लिरनांगौब्रा होमबानो जायो सै रोङालै नोङो नायनो रोङियावनोथ' हमजाबाय थायो खोमालै लासिंसिंनो बिराद लासिं जाबाय एग्जाम खालि हमजाबाय थायोब्रा आङो एग्जाम लिरबानो हमजायो फाग्लासो लासिं सिं सिख्लाफोरनि गेजेराव है जाबायथ' बबे जायगायाव गोलैदों नायना फैनोसैथ' थौदो होमबालाय बा नारखोना माथो लास्टाराव गोगोम नकल नायना लिरनासैलै नोङो जाबाय दे नोंहाना दिनै दे मोजाङै लिर हाबाब माथो हारसिंसो थै हारसिंनो बोरै लिरनांगौ जाखोब्रा आंलाय थै आं ओरैनो फरायना फैखायाखै एग्जामफोर दं होनना मिथिबावासैमोन आङो थैबायलै दानाबा नोंहासो लास्टाराव गोलैबाय नकल नायना लिरनो हासिगोन आंना हनै माथो सिगांथारावसो गोलैबाय जालालै जाला जानायावला आंना दिनै मोजां जाखानाय नंला नोंहासो मालाय हनै लोगो दंबावोसो मालाय सिख्लासोबाव खोमा लोगोआबो मालायसो जोंफोरासो गैया है सिंगेल बे सिंगेल जोबथा सिंगेल खोमालै र'खरा एग्जामबाबो रावखौबो लोगो मोनबावासो फाग्लासो सासे सिख्ला लोगो मोनबाबो जायोमोन थै लोगोआनो गैया मा बुंबावनो सिंगेल बे सिंगेल जोबथा सिंगेल एग्जामफोरावबो लोगो मोनबावासो माबोरै जालांखोलै आङो खाफालालाय सयथिबो थैबायलै सेस लिरनो हायाबाबो जेबो नङामोन सोरबा सिख्लाजों गोलैफाबाबो लस गैयामोन आरामसे रायलायबाय थागौमोन थै गैयाबो गैया रावजोंबो गोलैयासै सोरबा सासे सिख्लाजों गोलैफानायबाबो जागौमोन थै गैयाना गैया गोसोनायबो गैजाया एग्जामफोरावबो रावखौबो लोगो मोनबाय बाया फाग्लासो जेबो नङा दे जाम्बालाय नोंहासो लास्टाराव गोलैदो लास्टाराव गोलैनायालाय मानि सिन्थाब्रा लोगोजोंलाय मा खिथा आरामसे नकल नायना लिरदो नोङा आसोल होखावथारदो दिनै नङालै आंहा बेखौसो टेनसन सोरबा सिख्लाजों गोलैफाबाबो जागौमोन साला गार्लफ्रेन्डबो गैयाबो गैया कलेजावबो एग्जामफोरावबो सोरबा सिख्लाजों जजाबफानो थाखाय दसे समबो लोगोबो गैया सयथिबो बोरै जाबावनांगौलै जोबथा सिंगेलखा खोमालै आं सयथिबो जाबायब्रा जाम्बालाय आरामसे नकल नायना लिरदो माबासो सिन्था जागासिनो साला बुरबका साला हारामि मा गोसो बुंबावदो नों ओरैनोबा टेनसन जाखादो टाइम जाबाय थौ बै रानबायनो थौदो माबोरै जाखो नारखो एग्जामफोरा मोजां लिरबाय दा है गैया जाला मिलायना फैबाय है जाबा जादा लिरना फैबायलां माथो टाइम जाथारबायमोन फाग्लासो सोलिथाबबाय थादोब्रा एफा गोबाव हाय उनाव रायलायनोसै थांसै दंबा थांनो गावा मोजाङै लिरनो हादोथ' साला सैथाना बेनिखायनो थांनो लिंदो साला मानसिया लिरनो हायाखै टेनसन जादो हाब आदै माथो गाबगासिनोब्रा नोंलाय सोर जालायखो नोंलाय आंखौ आदै बुङो हाब नोंखौ आदै जायाबा सोरखौथो आदै जाबावनांगौब्रा एफा बैसोगोरा मानसिखौनो आदै जायाबालाय सोरबायदिखौथ' आदै जानांगौ जाखोनो फाग्लालै नोंजोबो
आरो नोंबो आंखौ एग्राबबावदों आंखौ बैसोगोरासो बुंबावदों आंखौ बैसोगोरा होननानै आंखौ हिनजावाव गारना थांबाय आं बेनि थाखायनो गाबदों साला आरो नों आंखौ एग्रानोसो फैबावदों हाबाब नों बे बोराय बैसोआवबो आरो हिनजाव लाबावनो सानबाय आरो फाग्लालै सयथिबो एफा बोराय रायसो सिलाय गोसोनांगौ जाखोनो फैसा थाखा दंबानो गोसोथोगोन जाम्बालाय नोंबो साला आंखौ एग्रानोसो फैबावदों ना साला मानसिया टेनसन जाखादो मानसिया दुखु जाखादो आरो नों आंखौ टेनसन होबावदों ना टेनसन होआखैब्रा आंनि जाम्बालाय हा नोंखौ बोराय रायनायखायसो बुंदों दा बेनिखायनो गोसोनाबो गारखादों नङा होमबा है बेफोरबायदिया जाखायो अबेसे गोसोनाय गारखांनायनि उनाव गोदान मोनफिनबा बारा टेनसन जाया आरोलै बारा दुखु जाया आंहा दा गारना थांजाना गोदान मोनफिननो थाखायनो बेसे दुखु आंसो मिथिगौ आरो नों आंखौ एग्रानोसो फैबावदों सरि आसोल आदै आंहाबो एगजाम लिरनो हायनो बिराद दुखुलै आदै सानैजों ज' जों लोंनोसै नामाब्रा बेयावनो बायना लाबोना फैसा दंबा बायना लाबो एकदमबारे लोंखावजोबदां बिराद दुखु दं आंहा आं लोंबासो फोरमायजोबगोन नोंसोरनो अके आदै र' लायना फैनो आङो